Oh, Ira, Dima Kunjabo, then get out, get out. What else? I need it. Get them what? गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे मोनानि समाव सालथेनि मोखां दाब्लाब्ला गुंखि दाम दाम हं दारि गोमोजों दामखौ स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना नायलांदोल' मारै मारै जायो आंबो मिथिया बिराद इन्टारेस्ट भिडिअआहाय कमेन्ट होसिजोब कमेन्ट नांगौ आंनो माबायदि जादों आरो ना रायजोफोर जै भलेनाथ शिवशंक स्वयंगुरु Bol, bubu 50 taka 60 taka tunggu di dalam. Kau nambah baik, 1130 taka, mbak baru 10. Saya kalau 130 taka bayang ya, mak mendikang 2 taka lu muncul. Budbok, budbokan ni sih. Baru 10 taka aku bayang biasa aja. Biar yang mereka nak, 1130 taka mbak. Masanya ke dalam mundur bayar buswa. Dus taka lu muncul dah ke? Mama lah. Angkora ka jendera je. Ad bebade bukan datang ke angkor. Oh, Ira Dima Kunjabo dengan getau. Haba tahu deh. Ye, cabutang. What else? I need it. Get them what? Ang rauni bijahe. Ang hudung se. Boru nasi hudang ke. Ma jadi. Ingrid ma jadi. English only. Ma tulis taka 2 taka luang jadi. Ma tulis je. Yo. English. Yo. Don, yes. Aku baldas. Ma body masih mukhuna je. Acha. Jagen. Jajeb ke. Josh. Mu hangga dia ne mujang khalai ke. Josh Shomko. Josh Shomko soyong ibong. Wah, aneh je. Rau kubu ne kalaya. Nanti balik ibu mama aja, ibu mama. Ibu mama aja. Majai, nanti cari. Ma isar nanggu. Mana lagi? Ibu mama aja. Ibu mama ne dia munci incar. Ibu mama ni incar ma. Incar mana mujang. Ibu mama ni bangwa ni arun aja. Masih jadi. Macam tu, nama cium. Hanang micilnya ni nang cenang guna. Nama mana cenang leh? Macam. Mana ni kulau Kulau berani. Mana ni kulau berani muterai kerana. Jangan. Hajar kira yang ku. Jeb kale hayat jajab kan gacu canai mani. Sabri. Mani figure dong. Dorong ni. Sabri figure. Ya sabri figure sino. Nini. Gacu figure. Kristenai. Oi. Vera pun figure. Nunggu berapa? Badi ceng. Beberapa थासिलुजोंनो गासिन खालामजोबनो हायो। दा ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा माने जोंहा नै सालथेखौहाय माने हाजो गाखोनायावहाय लांफागोन नालाय 16 थारिख खालि ओमफ्राय हाजोआवहाय माने सालथेनि फंनैसो बुंनाय बायदिब्ला
1 सेल्फि 10 रुपिस जाहैदों ना मा होनो सालथे आच्छा माने जाय जाय हाजोआव आबौजों सेल्फि लागोन 10 थाखा होनांगोन जाहैदों होनांगोन नङा नङाबा आं गाखोआ गाखोआ नङा सेल्फि लायासो दा सेल्फि लानांगोनसो होनांगोन ना औ 10 थाखा होनांगोन 10 थाखा होनांगौ दा जाय जाय सेल्फि लानो गोसो नैबाव लिरना दोनखागोन नो मालाय बिखायावहाय 1 सेल्फि 10 रुपिस नङा होमबा 10 थाखा 10 थाखा होमबा औ बेना बेजोंनो हरथामसो आराम लोंनो हासिगोन आरामसे थानो हायो खाथां फिक्स नङा जाय जाय सेल्फि लायो कमेन्ट खालामना खिथाहरखादो आबौजों आबौबो थांगोन जोंना हाफ पेन्ट गानहोलायबावगोनसो ओमफ्राय हाफपेन्टसो गानगोन लंपेन्ट गाना माथो ओमफ्राय हाजो गाखोनो नालाय जुथानि नामा मा नाम होनदोंमोन ना इयार जर्दान लायबो होनदों नामा इयार जर्दान जाहैदों जुथानि नामा ओमफ्राय मालायाबोथ' नोगोरखा बेना ओरै थाला साबिसो जाखागोन ना जंसेनानैसो बेना माबायाहाय थालायाहाय आरो रायजोबो ओंखायनो जाय जाय सेल्फि लायो ओरै नायनानै रायलायब्रा जाय जाय सेल्फि लायो 10 थाखा होनांगोन होनहरखादो 10 थाखा जाय सेल्फि लायो 10 थाखा सेल्फि खामानि गैया जाय जाय सेल्फि लायो 10 थाखा खानो रायजोफोरा आबौजोंहाय आरो ना आरो बेना खानाया ओरै दाउला खिंगुनि दैखोजोबगोन नङा होमबा ओरै साखोगोन नङासो साखोजोबगोन खुनु खोथा गैया आखायाव ओरै गरि थाबावगोन नङा नैबाव थागोन ओरै होननाय जाहैसैब्रा नोंना हाथ में देखेगा तो गुरी पॉकेट में देखेगा तो मुरी तुम हो जाएगा हमारे बुरी हो जाएगा तो जाएगा औ कहाँ जाएगा आफन दुसिखौ एसे होनहरदोलाय आफन दुसे मुरे साला जमरा जाके दुसे बुझिले बुझाचाय ना बुझिले हाथे जाय बेफोर बिसिनावसो दंसैलै मने नङा गासै जोंनाव दंजोबखायो आरो मा बेलाय गासिबो जाजोबगोन मा नांगौ संक्रान्तिनि 14 थारिखआव होनदों नामा 14 थारिखआवहाय संक्रान्ति 14 थारिखआव बुजिले बुझाजाय ना बुजिले हाथे आरोबाव जाय जाय सेल्फि लानानै फैसा होआ जौ होबाबो जागोन होनदों नामा नोंनो जौआबो बे हाजोआव मेरला मोनखायोना फिसिनाय जौ होबाबो जागोन नामा जानला मोनला जौ होनायखौ आं लोङा माने गावनि आखाइजों निजा बायनायखौसो लोंगोन जाहैदों आं निजा बायगोन लोंगोन बास मुलि होनानै मोनलोंफ्लाबा लामायाव थैबोबालाय लामायाव थैब्ला बेबो मोनसे नोंसोरो आंखौ होथैनो खिथाहरखानाय थाबाय आरो नायनानै बे फेमिलिफोर बायनानै होनांगौ आं बायनानै लोंगोन फैसाल' होनांगौ 1 सेल्फि 10 रुपिस 10 रुपिस जागोन गासिबो जाजोबगोन जय शिव शंकर भोलेनाथ स्वयं एबं गुरु आं रोंजोबखाबायलै जाबाय ना गामियाव नोंखौ मानसिफ्रा मारै होनो होनदों नालिबुरा हारसानि बोरै होनो এই বুড়াটা নালি রে নালি গোটাই ওই নালি বুড়া এটা नालि बुरा होनो आरो नोंखौ लामायाव आं लामायाव होनखायो सिख्लाफ्रालाय बिदिनो रायलायलाङा ओरैनो ओइ बे बोराया नालि मोनामथारबाय थांनो आबौ ओइ दखानाव थांलां माबाफोर लायनां सिख्लाफ्रा बिदि रायलायलाङो आरो हौवाफ्रालाय हौवाफ्राबो बिदिनो होनो नालि बोरायसोलै बियो नालि बोराय होनलाङो आरो हाबाब फिसौआनो नालिखा दा बिब'आबो नालि मोनामथारो नालि मोनामथारो सानैजों जायो एखेसो जाहैबाय जाहैबाय